Hi everyone, good morning and welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खोथायाव बरायनो थाखाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनो जाबाय रबिबार जालायबाय आरोना लोगोफोर माने गोबावसैमोन आङो ब्लग लायैया माने सोलाबाखैमोन नालाय माने हाबा सिजन नालाय बिदिनो खानाय फुनाय बिदिनो फेसियेल माने खानाय हानाय बेफोरबायदि सोलिगासिनो नालाय दखानाव थाखायोमोन नालाय नोंथांमोना आंनि भिडिअ नायदोंबा मिथिखागौआनो स' दिनैहाय सानदे नालाय न'आव थानायखाय ब्लग खालामलायबाय आरोना लोगोफोर बिराद खामानि दं दिनै जानायनि जालायबाय आरोना लोगोफोर फुङाव जों ब्रेकफास्ट खालामथ'वाखैयानो आरो दासो संगासिनो दं ओमफ्राय सानजौफुनि जानाय जाखासिगोनानो आरोना लोगोफोर माने बयलार संनो नागिरदों आरोना भाजा ओमफ्राय खामलाबो दं आरोना माइ रोगानाय नै गायदिया सुगासिनो दङ बिराद खामानि सोलिगासिनो दं लोगोफोर ओमफ्राय खामला दं आरोना माइ रोगानायनि माइ माबागोन माने माइ नागोन आरोना लोगोफोर हाजिराफोर दं ओमफ्राय साबो हैनांगौ बिदिनो जोंबो फोथाराव थांनांगौ आरोना माने माइ बुथुमनांगौ आथुर आरोना बिराद खामानि लोगोफोर सानदेयाव बिराद नोंथांमोनाथ' नुखायोआनो जानायफोरनिबो बिराद स्पेसियेल जायो आरोना जानाय लोंनायफोराबो बिराद हेभि जायो सानदेयाव न'आव थानाय बयबो न'आव थाजोबनाय जायोना ओमफ्राय दादायाबो बिसोर दामगासिनो प्रेक्टिस खालामगासिनो दामनायनि ओमफ्राय नै आंना गगा मोननानै नांथेजोबदों आरोना माथाबो एसे बोरैबा जालायदों आरोना लोगोफोर मोजां मोनाखै देहाखौ लोमजा खाज्रि जागासिनो आरोना बे साननैसोहाय ओमफ्राय आङो फुङावनो माने जिफोरखौबो बिसना सादरफोरखौबो सुजोबनानै होखाबाय आरोना फुङावनो नै जिफोरखौ सुना होखांखाबाय आरोना लोगोफोर खामानिदोंमोन दिनै फुंनिफ्रायनो सिखारनानै बेफोरबायदि खामानिखौ मावबाय ओमफ्राय दायो जों फोथारावबो थांनो रेडि जानोसै आरोना फोथारावबो थांनांगौ नालाय लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादोंब्लालाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम आरोना स' स्टार्ट खालामलांसै जोङो बयलारजों संनो थाखाय लोगोफोर हाखांबाय आरोना ओमफ्राय संनोसै सुना लायनोसै बयलारजों मुला ओमफ्राय बिदिनो आलु होनानै संनोसै खामलाफोरनोबो होनांगौ नालाय लोगोफोर बारा गैया आरोना खामलायाबो सानै ना मा बिदिहाय आरोना माइबो हागासिनो दङ जोंबो बुथुमथांसै फाराफारिहाय स' नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन स'थ' बिदिब्ला लोगोफोरा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै मैथ्रुआबो बिबारा बारना दं आरोना जों गायदोंमोन आरो मादै जांसोहाय दैज्लाङावनो थैहां ओमफ्राय थांबाय आरोना ओमफ्राय नै बानलुआबो राजा आरोना बानलु राजा नै माने जोंनो गायदोंमोन आरोना एसे दासो थायबाय आरोना एसे थाइसे हांदो दासो नै नुवाखै भिडिअफोराव नै गोजाबो दङ नै दा जों गायनाया थायबाय आरोना जों थायनाय नङा होननासो सानदोंमोन आरोना लोगोफोर बिराद मानलानाय आलौ होननानै सानदोंमोन लोगोफोर फुङावनो दादाखौ बाजार खालामनानै लायनो होदोंमोन आरोना बिदिनो गोबांथार मैगं मैला लाबोदों आरोना बेदरबो लाबोदों आरोना नै नाल' नङा जों ओमफ्राय बेदरल' नङा आरोना लोगोफोर जोंहा नाबो माबो सब जायो आरोना नै सानसेयाव बिरादनो मोनजा सोलाबा नालाय सानफ्रोमबोनि जानो थाखाय ओंखायनो सानदे बिराद स्पेसियेल जायो आरोना लोगोफोर सानफ्रोमबो आरोना सानदेयावहाय माने खामानि गैयाबानो जोङो जाखायो आरोना दा नाखौ सुलांनोसै ओमफ्राय मादो जानाय जायो बेखौथ' मिथियानो जायखिजाया नाखौ फ्रायबो जानो हानाय बेदरखौथ' एवबायानो आरोना मादैयाहाय माबा मुला माबा माबि लगायनानै आरोना बिराद गोथाव मोनो ओमफ्राय दा नाखौ फ्राय एवनोसै आं सुना लांसै नै दायो दैयावहाय जागोन दे खमद्राय जाबायना बेदर सावनाय संनो होनो ओमफ्राय लोगोफोर जों फोथाराव थांनोसै आरोना नै एसे गोजानावसो आरोना फोथाराव ओइ सालांसै जोङो गारिजों थांगोन नै गारिजों थांसै जायबा गथ' गथायनि गारलानानै फोथाराव थांनो मालाय खानाय खाखाबाय इउटुबार एबा बिदिनो आंखौ मा बुं इउटुबार बायदि नुदों नावहाय नुमारदो फोथारा लांदां जाजोब्बाय नै हाजोब्बाय ओइ बोसोन होननाय माबा गथ'आ फिसिनानै न'आनो गैयामोन इसा ओइथिं नुनाय नुवाखै होनबा खिजाय फोरानदो मानो खिन्थिनांगौ सिजार सान्दुं थांबाय लोगोफोर नै जों बिराद सान्दुं गोसा खर' खाखालाय दिनै माइ रोगाग्राया जालाबदो नै बिराद बुरजा ओरैबायदि गोसा फोथार बारिया बिराद लांदां जाजोबखाबाय आरोना लोगोफोरनि बिमा फिसा ओरै सानै हाबना नैलाय मा बुंजो मालाय समायदो इसोर सानैया खावलाय गिदिर आदै सौनुबाय नारा गोजा जाजोब्बाय नै बोथोरा हाजोबनानै लाय सान्दुंआ ट्रां ट्रांनो
जाबाय र' फैबाय नै माइ दामोनाव साहोनसै नै गायदे रोगाबायानो दे मावफु हो नों गायदे बासो ये हाथाय नि मार गोसालाय सान्दुंआ लोगोफोर खरखाबाय एबार सान्दुंसै बोरै मोनदों नोङो खामजोब्बाय सान्दुं गोसासो खामजोब्बाय नै नोंलाय हाखौ सं दे मोजां लाबो दे दादा मार मोजां नुदोलै ओमफ्राय लोगोफोरा मोनसे मोननै रिल्सबो बानायबाय आरोना ओमफ्राय मादैया भिडिअखौबो लानो रोंबाङा आरोना बेनिखायनो आं भिडिअखौ बारा लादियासै आरोना मोनसेल' लानानै दोनबाय आरोना ओमफ्राय नै आंबो एसे रोगाबाय आरोना लोगोफोर हायाबाबो रोगानाया खावसे थांसै न'आव सानसु जाबाय लोगोफोर नै दायो सान जाबाय आरोना ओंखाम जानो थांनोसै न'आवहाय रोगाबाय बिराद मेंबाय आरोना मादै मोनाबो रोगानानै ओमफ्राय आङो रोगानो हाबाखै आरोना लोगोफोर मोनसे मोननैल' रोगाबाय आङो माने हाया आरोना गिलिरथार बिराद माइआ मादै मोना फैगासिनो दङ बिराद खस्थ' आरोना सान्दुं गोसायाव माइ रोगानायाबो ओमफ्राय आं दिखांनोनो हाया आरोना लोगोफोर ओरैनोसो फैनाय जादों आंना भिडिअ लानो थाखाय माने मोनसे मोननै हागोन खोमा होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय हाया बिराद गिलिरथार गिदिर खादों आरो दांखोरिखौ माइखौ ओमफ्राय गगामबो मोनदों नालाय बोरैबा मोननानै ओमफ्राय दा थांसै आरोना लोगोफोर बिराद गिदिर फोथार एकदम फैगौ ओमफ्राय दा सिदा न'आवहाय लोगो मोनलायसै आरोना ओंखाम ओंख्रि जाहैलायनोसै लोगोफोर सङाखैमोन आरोना संना गारबोआखैमोन खावसे संदोंमोन दहाय ओमफ्राय खावसे संबावनांगौ दङ मावफुबाबो मेंबाय नै माइ रोगानानै नै आयदायाबो मेंजोब्बाय गोजा जानांगौ संबा रोगादो आंसो रोगानो हायाखै मेंजोब्बाय इसोरबो माइ रोगानानै गथ' माखाया बावै जानाय मान मावग्रा दं सोर मावग्रायानो जोबनो गैया सोरबा नांगौ बायदिनो दादायाबो साफा ड्रेस गाननानै रोगायदो लोगोफोर नै दुगैनानै लानोसै आरोना एबार दुगैनोसै ओमफ्राय नै लोगोफोर दुगैखां लोबखां एसे फ्रेस जाबाय आरोना एबार बारि जानाय लोंनाय संनाय खावनायनि आरोना लोगोफोर बयलार आलु ओमफ्राय माबा मुला मोनबाय नाखौ एवथ'वाखैनो दासो एवदों नै नाखौ फ्राय जानोसै आरोना नै मोनबाय खावसेखौथ' जाबायानो खाब्लाफोर होखाबाय ओमफ्राय नै खावसे थाबावबाय मोनालायबाय नालाय नै गगाया एसे नारथेलायबाय आरोना बोरैबा मोनलायबायानो ओमफ्राय लोमजा गाज्रिनो ओमफ्राय ओंखामखौबो जाखांबाय आरोना जोङो जाखांनानै लाबाय ओमफ्राय मोनानिथ' जानाय लोंनाय जासिगोन नालाय लोगोफोर ओमफ्राय आं दसे जिरायनो सानबाय बोरैबा मोननायखाय ओमफ्राय लोगोफोर स' दिनै भिडिअखौ आं बेयावनो माने फोजोबनाय जाथ'बाय आरोना लोगोफोर स' माबायदि मोनखो नोंथांमोना आंनि ब्लगखौहाय स' कमेन्टआव खोन्थानो दाबाव स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौहाय माने भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्लाथाय मा खालामनांगौ मिथिखागौ अननानै आंनि चेनेलखौबो थाबैनो 1K साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना लोगोफोर स' बिराद गोजोननाय थागोन आरोना लोगोफोर बे साननैसोआव आंनो माने आंनि साबस्क्राइबारखौ 1K खालामनानै होगोन होननानै आं मिजिं थिबाय आरोना लोगोफोर स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन उन्दुनोसै आं लोगोफोर